नै लोगोफोर माथो जोंनि बर'आवबो माथो गोदान निउ भाइराल भिडिअ ओंखारदोंनो एक्टर एक्ट्रिसनि नुदोंना नुवाखै नोंसोरलाय लोगोफोर 2 मिनिट आरो 42 सेकेन्ड ना बेसेबांबानि आंबो माने खोनादोंसो लोगोआ आंनाव मेसेजजों खोन्थाहरदों मेसेन्जाराव दा होमबा नायनायनि माबायदि 9:42 सेकेन्डनि नायनि माबायदि नुयो भाइरालाथ' जागासिनो नै बर'आ आरो जाबावगोन आरो दंबावो आरो खोनानाय बायदिबा नायग्रोनोसै भिडिअखौ लोगोफोर नुखानायबाबो नाय 9 मिनिट 42 सेकेन्ड भिडिअ भाइराल जानायखौ बेबो नों आं सादा सिदा मानसि नङा बेबो माब्रै फिल्म इन्डास्ट्रिनिसो बाव जोंनि बड' फिल्म इन्डास्ट्रिनि लोगोफोर नाय माबायदि नुयो आंबो नायनानै लानि माबायदि बिलाय भाइराल भिडिअ जानाया। हेल' लोगोफोर आंनि गोदान इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो नोंथांमोनाथ' थाम्बनेल एबा टाइटेलखौ नुनानै भिडिअआ मा एबा बे टपिक दिनैनि टपिकआ मा बेखौ मिथिखाबाय जानो हागौ अब्लाबो जोंनि बे 9 मिनिट 42 सेकेन्डखौ नायनानै लाग्रोनि लोगोफोर जोंनि बड' बेबो जों पाब्लिक नों आं पाब्लिक नङा बेबो माने जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय बर' हारि एबा जोंनि आसामनि जेसेबांनाखि जों बर' हारि बर' दङ जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि बेबो माब्रै एक्टर एक्ट्रिसनि बावसो भाइरालाथ' सिगांनिफ्रायबो जाबोदों जोंना ओरै आब' गेमस्रि आरो ओरै आदा जोखोम बिसिनिफ्राय माने जोंनि भाइराल भिडिअआ जोंनि एक्टर एक्ट्रिसनि भाइराल भिडिअआ जाहैबाय बिथांमोननि थाखाय फार्स्ट माने बिथांमोननिखौनो जोंनि ससियेल मिडियायाव फार्स्ट नुनो मोनदों एबा जों बयबो मिथिदों माने जोंनि बर' फिल्म बानायग्रा एक्ट्रिस बिसोरनो माने गाज्रि एबा नायथावै एबा लाजिथावना भिडिअ भाइराल जाजेननाया लोगोफोर जोङो बे भिडिअखौ नायलांनि माबायदि दानिया माने जोंथ' सिगांनिखौ मिथिखाबाय नुखाबायबो एबा गासिबो जों दा आरो जोंना आदा जोखोम आब' गेमस्रि बिथांमोनखौथ' जों बैकट खालामखाबाय जोंनि एबा बर' फिल्म इन्डास्ट्रियाव जों दोनासै होनना मिथिबाय बैकट होननानै बुङोब्लालाय नोंथांमोनाबो मिथिखागौ बैकटआ माखौ होनो बेखौ नोंथांमोनाबो मिथिखागौ बैकट खालामजाबाय एक्टर एक्ट्रिस बिसोरबोमोन आरो दानियाव गोदान दंबावो आपडेट जाबावदों बेबो आरो बेबो मालाय नङा जोंनि आब' टमि आरो महेश बिथां सानैनि गेजेराव गोदानै भाइराल भिडिअ जानाय जों बेखौ नायनि खोनानाय बायदिबा 9 मिनिट आरो 42 सेकेन्ड होनदों 9 मिनिट 42 सेकेन्ड बे भिडिअआ माबायदि जों बेखौ नायनानै लानि लोगोफोर होमबा आंनि इउटुब चेनेलाव नोंथाङा गोदानै मोननायब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुना हो हायोबा आरो जाहाथे माने बयबो जोंनि बर' ससाइटिनि बर' बिमा बिफा बिदा फंबाय गासैबो नोंथांमोननि मेगन एबा खोमायाव नुहैनो थाखाय लोगोफोर शेयार खालामना हो गावबागाव फेसबुकआव शेयार खालामनानै ला आरो मेसेन्जारजोंबो नोंथांमोना शेयार खालामनो हागोन बे आंनि गोदान इउटुब चेनेलखौ शेयार खालामना हो लोगोफोर हाजासे नोंथांनिसिम गोजोननाय थागोन दे होमबा लोगोफोर जों भिडिअखौ जागायनि माबायदि भाइराल भिडिअ बेबो 9 मिनिट 42 सेकेन्ड नायनि फैदो लोगोफोर रायलायालासिनो जों भिडिअखौ नायलांनि दे होमबा लोगोफोर आं भिडिअखौ नोंथांमोननो नैबे स्क्रिनाव देखायनि बे स्क्रिनाव नाय आं मबाइलखौ अन खालामबाय नाय लोगोफोर मा बियो फटकखौ नाय आरो बे बेसेबां मिनिट बेसेबां सेकेन्ड बेखौबो नाय लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानो हागौ माबायदि भिडिअ बिलाय 9 मिनिट 42 सेकेन्डनि लिरनाय ओमफ्राय बे भिडिअआ बेसेबां दं भिडिअखौ नायलांदो दे होमबा आं आंनि मोखांखौ देखायालासिनो भिडिअखौ डाइरेक्ट नोंथांमोननो देखायना होनि
दे होमबा आं मबाइलखौ स्क्रिन लड खालामबाय दे होमबा नायलांदो लोगोफोर र' लोगोफोर भिडिअआ गुसुं होननानै दादानथ' लोगोफोर भिडिअआ गुसुं नङा आरो खोनानो मोनदों एबा नुनोबो मोनदों आरो मुंखौबो खोनानो मोनबावदों होनब्ला लोगोफोर बे भिडिअखौ नोंथांमोना फुल नाय मानो होनबा 1निफ्राय 100सिम नायनांगोन मानो होनबा माखासे जाबावगोन एबा बे बिथांमोनहा भिडिअआव दंखासै भाइराल खालामाखै बायदि होनदों आरो बिथांमोननि फट' एबा बिथांमोननि फेस बिथांमोननि भइसखौ एबा बिथांमोननि मुंखौ खोनानो मोननो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्टसिम नाय लोगोफोर भिडिअखौ स्किप भाइराल जानायखौ नायबाय थानोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेल आइकनखौबो थुना हो आरो लोगोफोर नोंथांमोननि लोगो जेसेबांनाखि दङ हाजासे नोंथाङा शेयार खालामना हो दे होमब्ला भिडिअखौ नायनांगौदिनि जों लास्ट जोबजासिम दे होमबा लोगोफोर ओमफ्राय बे भिडिअआ ओइदिनखालि जेनिफारा मनिसनि एक्स मोननो होमबा टमिया सोरांजों दङमोननो ओमफ्राय होमबा बिसोरो मोनसे शुट खालामदोंमोन नामा बेवहाय मनिसजों टमिजों बेयाव बिसोर सानैखौ नुसनहैखादोंनो जेनिफारा ओमफ्राय जेनिफारा नुसनहैनायाव बिदिनो नुसनहैबाय नालाय माबाजों मनिसजों गारलायबायनो ओमफ्राय सोरांनोबो खिथाहरबायनो सोरांजों टमिजोंबो गारलायबायनो बिदि जादोंनो गावसिनि कालचारनि मानसिफ्रानो सोरबा हरखुमालायनानै बिदि जादोंनो ओमफ्राय मिथिंगा मोनाथ' गेमस्रि मोनाथ' फानखाजोबोसोमोननो ओमफ्राय गेमस्रिया बेवहायसो लावदुमखौ लोगो मोनदोंनो कन्ट्राक्टारनो फानखायोमोननो गेमस्रिया ओमफ्राय बेवहायनो लावदुमखौ बिदि लोगो मोनदोंनो आरो मिथिंगा मोनाबो बिदिनो हेलेनाना ओंखारनोल' बाखिसैनो माबायदि मोनदों लोगोफोर नुनानै बड' फिल्म इन्डास्ट्रिनि एबा एक्टर एक्ट्रेसनि भाइराल भिडिअखौ नुनानै आरो नोंथांमोनाथ' लास्ट पार्टआवबो नुबाय जानो हागौ एबा खोनाबायबो आरो बिथांमोननि मुंखौ खोनाबाय जानो हागौ नोंथाङा जाहाथे माने बैसोर जाबावगोन भाइराल जाबावगोन बायदि भिडिअखौ नायनो लुबैयोब्ला प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक थुना हो जाहाथे जोंनि फिल्म इन्डास्ट्रियावबो जुदि बेफोरबायदि गाज्रि नायथावै आखुआ जुदि दिन्थिबाय थायोब्ला एक्टर एक्ट्रेसआनो बेफोरबायदि जुदि गाज्रि स्वभाब देखायोब्ला ससियेल मिडियानि गेजेरजों होयोब्ला जोंनि इयुन जोलैया मा जाबावगोन मोजां लामाजों थाबायनोथ' निसा मोजां लामाजों थांगोन जों आसा खालामा मानो होनबा जोंनि जेसेबांनाखि गोजौ लेभेलनि जोंथ' साननानै नायो दा जों बर' फिल्म इन्डास्ट्रिनि मानसिफोरखौ जेसेबांनाखि बिथांमोन दं बिथांमोनखौ जों मान होयो मानो होनब्ला बिथांमोन आखुथाय एबा मोजां गियानखौ जों भिडिअनि गेजेरजों मोननाय जायो आरो भिडिअनि गेजेरजों जों माखासे आखु एबा जों माखासे मान सन्मानफोरखौबो होनाय जों माखासे सोलोंथिखौ मोननो हायो बेनिखायनो जों बिथांमोनखौ मान होयो नाथाय जों बिथांमोनखौ मान होसेयावबो जुदि बिथांमोनहा ससियेल मिडियानि गेजेरजों जुदि बेफोरबायदि गाज्रि नायथावै भिडिअ भाइराल खालामना होबाय थायोबा जोंनि इयुन लाइफआव एबा इयुन जोलैया जोंनि जेसेबांनाखि जोलै दं गासैबो माने बेफोरबायदि गाज्रि लेभेलै एबा गाज्रि आखुथायखौनो सोलोंनो नाजायो बेनिखायनो जोङो हागौमानि जोंनि बे बर' फिल्म ससाइटिनि जेसेबांनाखि गाज्रि आखु सेंग्रा एबा सिख्ला एक्टर एक्ट्रेस बिथांमोनखौ जों बैकट खालामनांगौ जों दाखालि जोंना ओरै आदा जेम्स आरो आब' गेमस्रि बिथांमोनखौ जों जोंनि ससियेल मिडियायाव बैकट खालामबाय होननानै जों नुनो मोनदों आरो खालामबायबो आरो बिथांमोनहा अरायनि थाखाय माने जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव हाबनो हागोना निसाखा बे साखांखासै लोगोफोर बे नुखाया आरो बिसोर फैनो हानायनि चान्सआव गैखाया मानो होनबा बिथांमोनहा जोंनि बर' जोंनि बर' हारिखौ नाम बरनाम खालामबाय मानो होनबा गावसोर गोसोथोलायबा गोसोलाय मा खालाम नाथाय जोंनि ससियेल मिडियायाव हगारना होनाया जायाखै मानो होनबा
बिथांमोना बेफोरबायदि जुदि एक्स फिल्म बा एक्स भिडिअ गानोबा बिथांमोना एक्टर एक्ट्रेस गानांलाया खरलपति खामायगोन नोंथांमोना थाखा गोसोबायदि खामायनो हायोमोन नोंथांमोना डाइरेक्ट नोंसोर एक्स भिडिअ गा नाथाय बेफोरबायदि जोंनि बर' फिल्म ससाइटिनि गेजेरजों नै मैया दाखालिसो जानानै थांबावबाय जाला लोगोफोर जेबो जाला जोंनि बर' हारियाव गासिबो गुबुंले साफ्रोमबो सुबुङानो गुबुंले जाजोब्बाय गोजौ लेभेलनि मानसियानो गुबुंले खालामोबा जोंनि गाहाय लेभेलावबो गुबुंले जायो गोब्राब नङा